गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। डिसेम्बर गेजेरनिफ्राय लानानै जानुवारि लासिम 50 days 50 दिन बेरायबोदों आं बर' गामि गामि बेनिफ्राय गुवाहाटीयाव। बेनिफ्राय गुवाहाटी बायदि टाउनाव दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मा खामानि मावदो, फुंनिफ्राय लानानै मा खालामो। बेनिफ्राय जोंनि बर' गामिनि बर' एरियानि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुबाय थानाय गथ'फोरा मा खामानि मावदो, बेनि सायाव आं दिनै आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। आं मा नुबोखो गुवाहाटी टाउनाव आरो गामि गामि। आङो डिसेम्बर लास्टनिफ्राय ख्रिस्टमासनिफ्राय लानानै आं बेरायदों क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम। ख्रिस्टमास समाव गुवाहाटी एरियायाव डिसेम्बर समाव लास्ट समाव जानुवारि समाव मागो समाव टाउननि गथ'फोरा मा मावो। आङो क'क्राझारनिफ्राय लानानै बेरायनानै ओरैबायदि नुबोबाय बर' गामि एरियायाव पिकनिक जानाय, मोसानाय, बेरायनाय। पिकनिक प्लेसआथ' जोंना मा बन्द जानो रोङाखै। पिकनिक प्लेसआ जानुवारिनिफ्राय लानानै स्टार्टनिफ्राय लानानै सानबा थांनायनि उनाव उमुक दिननिफ्राय उमुक प्रग्राम बेफोरबायदिसो पिकनिक प्लेसफोरा बारायगासिनो। आंहा बेवहायबो जेबो बुंनांगौ गैया। बेबाराव नंगौ जुमाय सेरेबा अपेना एसे खम जादों, नाथाय थेवब्लाबो जुमाय सेरेबबो फानदों। लोंनाय जानायखौथ' बन्द खालामनो हाखाया, बेथ' सोलिगासिनो। पिकनिक प्लेसआबो बारायगासिनोसो थादों दिनफोरा। बेनिफ्राय टाउन एरियानि गथ'फोरा मा खालामदो, बिसिनाव मोजां खेला गेलेनो थाखायबो फुटबल ग्राउन्ड गैया। गासैबो जायगायाव दङ, बिसिनियाव क्लाब दङ, गुवाहाटी बायदियाव क्लाब दङ, स्टेडियामबो दङ, बेफोरबायदियाव दङ। नाथाय गुबुन जायगायाव मा बेफोरबायदि मोजां जायगा गैया, फिसा फिसा फुटबल ग्राउन्डफोरा। नाथाय ख्रिस्टमास, जानुवारि, मागो बिब्दि होननानै बै टाउननि गथ'फोरा मालाबाबो पिकनिक मोसानाय बायदिसिना बेफोरबायदियाव माने जोबोर खम समखौ हगार हरो टाउननि गथ'फोरा। सोरांनायनिफ्राय लानानै फुंनिफ्राय लानानै आं गावनो आसरित मोनदों। देरहासार इस्लारिजों आंजों बेरायदोंमोन। आं देरहासार इस्लारिखौ बुंदों, भाइ नाय टाउननि गथ'फोरखौ नाय। नंगौ बिसिनि बिमा बिफायाबो धोनिखा। नाय टाउननि गथ'फोरा सोरांस्लाबनो मोनि फुटबल ग्राउन्डआव बुंजोबनानै दङ, जायगायानो गैया। सेंग्रा गथ'फोरा ओरैबायदि माने खेला गेलेनायाव आरो बेलासे जानाय लोगो लोगो ग्राउन्डआनो बुंजोबो, टाइमानो गैया। स्कुल गैया खोमा, सानफुनि 1टा 12टा पुरा फिल्डआवनो खेला गेलेनानै थायो टाउननि गथ'फोरा। बेनिफ्राय जोंनि गामियाव एरियायाव मा नुनो मोनखो, मिटिंआथ' जोबनो थांखायाखै। मानो होनोब्ला गोजाम बोसोरा थांनोसै, गोदान बोसोरा फैबाय। बर'आव माने जोंहा गोदोनिफ्रायनो दंखायो मिटिं खुंनाय, मिटिं जानाय, गावबा गाव आनसलिक सेन्ट्रेल बायदिसिना जोंहा मिटिंआनो बर' एरियायाव जोंहा मिटिं जोबनो थांखाया। मिटिं जों उन्दैनिफ्राय नुबोखानाय। आंहा बेवहायबो जेबो बुंनांगौ गैया। बेवहाय जोंनि गथ'फोरा मा फरायफुबाय थानाय गथ'फोरा बेवहायबो मुखुब मोसानो बायदिसिना खालामनो। बेवहायबो जोंनि बर' गथ'फोरा मिटिं दावदायावबो मुखुब आरो पिकनिकआवबो मुखुब। जेरावबो माने जानाय लोंनाय मोसानाय बेरायनाय माने डिसेम्बरनिफ्राय लानानै जानुवारिया जोंनिया बेफोरबायदिनो थांफ्रामजोबो बर' एरियायाव। आङो माने ओरैबायदि नायदो आसरित, बर' एरियायाव माने माबायदि दिना थाङो। दा ख्रिस्टमासनिफ्राय लानानै जानुवारिनिफ्राय लानानै मागोनिफ्राय लानानै ओरैबायदि मिटिं जोबनोनो थाखाय। नंगौ मोजांनि बाथ्रा। नाथाय मोनसे गाज्रि जोंना बर'फोरनिया, जेब्ला डिसेम्बर फैबाय अब्लानो मा जायो, फुटबल ग्राउन्ड एसेबां गिदिर गिदिर फुटबल ग्राउन्ड दङ, खेला गेलेनो जायगा दङ, सासे गथ'फोर नुनो मोना ग्राउन्डआव। सासे गथ' गैया, पुरा जिर', कमप्लिट जिर'। माने कमप्लिट जिर' होनबाबो जेबो भुल जानाय नङा फुटबल ग्राउन्डफोराव। नाथाय गुवाहाटीयावथ' ग्राउन्डबो गैबावा मोजां, जायगा लाना जायगासो दङ, जायगा लाना जायगा गैया, बेयावनो बिसोर गेलेयो। नाथाय जोंना बर' गामि एरियायाव बर' जायगायाव एसेबां मोजां ग्राउन्ड थानायनिबो खेला गेलेग्रा मानसि नुनो मोना। बेनिफ्राय भलिबल गेलेनाय नुदों आं, दाब जायगायावनो भलिबल गेलेनाय। भलिबलनि सिजन फैबाय, भलिबल गेलेनि मोजां प्लेयारथार माने प्लेयार जानो थाखाय गेलेनाय बेफोरबायदिया गोबां खम दङ, नाथाय खम। बेनिफ्राय फुटबलाथ' मा जोंनिया फुटबल दा सिजन फैगोन गरम बोथोर, अब्लानिया दुनियानि खेला हासिगोन। अब्लानिया मा फुटबल ग्राउन्डआ जोंनिया लोब माने फुटबल ग्राउन्डआव खेला गेलेनो फैसिगोन। जोङो बेफोरबायदि सिजनावल' गेलेनानैथ' जों प्लेयार जानो हाया। जोंनि गामि ओनसोलाव थानानै जों सिजनावल' गरम बोथोर फैबाल' फुटबल गेलेनांगौ, गोजां बोथोर फैबा क्रिकेट गेलेनांगौ, भलिबल गेलेनांगौ, बेफोरबायदिबाथ' जों मा साक्सेस जानो। दिनैनि दिनाव टाउननि गथ'फोरा खुनु सिजन गैया, नन स्टप खेला गेलेयो टाउननि गथ'फोरा। बेनिफ्राय बिसोरनि फरायनाय पार्सेन्टेजखौ नाय नोंसोरो। दिनैनि दिनाव इउनिभारसिटियाव
नोङो जब मोननांगौ सासे एसिस्टेन्ट प्रफेसर जानो गोनांब्ला कलेज दाख्लैबावै जोंनि बरमा कलेजाव माखासे माने भेकेन्सि दं सासेल' बर' बेवहाय मा PhD गोनां सासेल' मोनदों नाथाय गुबुन डिपार्टमेन्टनिफोरा बर' गैया सब गुबुननि गोजा PhD खालामनाय ओरै माबा सानजा साइडनि साथामना साब्रैखा गुबुन गुबुन जायगानि गोजा PhD खालामनाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि बरमा बायदि कलेजफोराव बरियाके PhD खालामनाय पस्ट ओंखारदोंमोन आरामसे गुबुननिफ्राय फैनानै मालाय हा इन्टारभिउ होनानै आरामसे जब मोनजोब्बाय एसिस्टेन्ट प्रफेसर कलेजाव अब्लानो गुबुननिया मा टाउन एरियायाव थानाय गथ'फोरा फरायनायावबो जोंनि गामि ओनसोलनिख्रुइ जोबोर बारा बायदि मोन आं दिनैनि दिनाव आरो खेला धुलायावबो बेनिखायनो आं बुङो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो बेफोरबायदि हा सिजोनावल' खेला गेलेस्लायस्लाय जोङो माने खेला गेलेनोब्ला कन्टिनिउ खालामनो हानांगोन फरायनायजों लोगोसे कन्टिनिउ खालामनो हानांगोन आरो जोंना माने आं दहायनो बुंबाय गाज्रि मोनदां मिटिं दावदाय मोसानाय पिकनिक प्लेस बे जोंनियाथ' जोबनानै थाखाय बारायगासिनो जायफोर फंबाय बिनानाव मोना हा फरायनायाव गोसो होग्रा बैफोरबायदि फंबाय बिनानाव मोना हा बेफोरबायदि हा मोसाथिंनाय बा बायदिसिना बा बेफोरबायदि माने पिकनिक प्लेस कन्टिनिउ पिकनिक बेफोरनिफ्राय एसेबाबो गोजान जानो हानांगोन नङाब्ला टाउन एरियानि गथ'फोरजों जोङो माने फरायनायाव मालाबाबो हाजाबनाय नङा खेला धुलायावबो जों बिसोरजों हानाय नङा आरो फरायनाय लेभेलावबो जोङो टाउन एरियानि गथ'फोरजों जों मालाबाबो हानाय नङा बिसोरनिया जोबोर बुरजा पार्सेन्टेजफोराबो आरो खेला धुलायावबो जोबोर मोजां बिसोरना दिनैनि दिनाव आं बेखिनिखौनो बुंगोन आरोना गामि एरियानि गामि ओनसोलनि जोंनि माबायदि थासारिया माबायदि जोंना पिकनिक जानाय मोसानाय मिटिं दावदाय बेफोरबायदियाव जोंना बांसिन माने दिनैनि दिनाव कन्टिनिउ नन स्टप माने 50 दिनाव दिनैसिमबो जोबाखै नन स्टप गावबा गाव एरिया गावबा गाव जायगा माने मोसानाय पिकनिक जानाय रंजानाय बेयो जोंनिया बांसिन फरायनायाबो दङ नोङो थेवब्लाबो गुबुन जायगानिया जोंनिख्रुइ बांसिन होननानै आं सानो टाउन एरियानिया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द